खुलुमबाय बड'लेण्ड साबजेक्टआव बयखौबो बरायबाय। गिबिनि साबजेक्टआव दङ बाक्सा जिल्लायाव फोरोंगिरि गैया होननानै फरायसालिनि बेरेखा गाज्रि फोसावदों माखासे दुथां हानजाया। बाक्सा जिल्लानि गरेस्वरनि बकुलगुरि गामिनि 1964 मायथाइयावनो गायसनजानाय 181 नं बकुलगुरि गोरिब फरायसालियाव फोरोंगिरि गैया होननानै ससियेल मिडियायाव माखासे दुथांफोरा गाज्रि फोसावदों होननानै अजद दैखांदों फरायसालिनि फोरोंगिरिजों लोगोसे CRC मनरन्जन देबनाथआ। मख'नो गोनांदि थांनाय साननैसो सिगां बकुलगुरि गोरिब फरायसालियाव फोरोंगिरि गैया होननानै आरो फरायसा फरायसुलिखौ सोलोंथाइ होनाय जाया होननानै ससियेल मिडियानि गेजेरजों फोसावदोंमोन। बिनि उनावनो फरायसालिनि सामलायगिरिजों लोगोसे जायगानि रायजोफोरा बोराबखाङो। नैथियाव दङ अनुराग काश्यप आरो तापसी पन्नूनि न'आव आयकर बिफाना नायबिजिरदों। बलिउडनि दिथागिरि अनुराग काश्यप, फावखुंग्रि तापसी पन्नू आरो मधु मन्टिनानि न'आव आयकर बिफाना नायबिजिरदों। मधु मन्टिनानि टेलेन्ट मेनेजमेन्ट कम्पानि क्वाननि मावख'आवबो आयकर बिफाननि बिबानगिरिफोरा नायबिजिरदों। आयकर बिफाना मिथिहोनाय बादिब्ला फेन्टम सावथुननि टेक्स खावनायनि अजदआव बे नायबिजिरनायखौ खालामनाय जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला टेक्स खावनाय अजदनि सायाव दिथा खालामनानै अनुराग काश्यप, तापसी पन्नू, बिकास बेहेल आरो गुबुन बेजों सोमोन्दो थानायफोरनि न'आव नायबिजिरनायखौ खालामनाय जादों। थामथियाव दङ जाख्ल'नायनि बेरेखा नायबिजिरनो क'क्राझार पुलिसआ BTC सेक्रेटारियेटनिफ्राय गोबां फाइलफोर बोखाङो। मैया 2 मार्चखालि क'क्राझार पुलिसआ जाख्ल'नायनि सायाव नायबिजिरना BTC सेक्रेटारियेटनिफ्राय मोन 14 फाइलफोरखौ बोखाङो। UPPLनि दैदेनगिरि उत्तम चन्द्र बर'आ 28 फेब्रुआरि खालि होनाय केसनि सायाव दिथा खालामनानै बे नायबिजिरनायखौ खालामो क'क्राझार पुलिसआ। पुलिसआ बोखांनाय मोन 14 फाइलफोरखौ क'क्राझार पुलिसआ गावनि आवथायाव लाखिदों। फोरमायनाय बादिब्ला BPF दैदेननाय BTC सरकारनि समाव गोबां कोटि रांनि जाख्ल'नायनि बाथ्रा बे फाइलफोराव दं। उत्तम चन्द्र बर'आ होनाय अजदलायाव हाग्रामा महिलारिनि खाथि सोमोन्दो थानाय ठिकादार राजेन्द्र नाथ ब्रह्म, मनरन्जन ब्रह्म, सुदां कुमार ब्रह्म, सिलाराम नार्जारी, जय प्रकाश जकार, तपन कुमार पथार आरिनि मुं मख'दों। मख'नो गोनांदि बे केस होनाया UPPL BJP GSPआ BTCआव जथाय सरकार दानायनि उनावनो जादों। ब्रैथियाव दङ सरब बर'आ गोमानानै दं। कामरुप मेट्र' टपाटुली गामिनि थागिबि बिरसिं बर' आरो खनायस्रि बर'नि फिसाज्ला सरब बर'आ गोमानानै दं। मिथिनो मोननाय बादिब्ला खेतरिनिफ्राय बाक्सा जिल्लानि उदालबारियाव आलासि जाहैनो थांदोंमोन सरब बर'आ। सोरबाफोर नुसनबायोब्ला 8486930795 नाम्बाराव खौरां हरनो न'खरनि सोद्रोमाफोरा खावलायदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।